खुलुमबाय बड'लेण्ड सानखौरां नायगिरि अनसायगिरि रायजो राजा आखौ नों मोनहैया जाजों दागि हाया फाक्का नों जेबो दागिथार नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का फाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजे दा नोंथांखौबो हरबावबाय गुनजे 1982 मायथाइयाव जोंदाव बड'साजों दिहुनजानाय आलायारन बर'नि गिबिसिन बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा जादों बेंटल आनएमप्लयड इयुथ कमिटिआ बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायदों बानजाय आफादनि बुंथिगिरि बानाराम बसुमतारिया थावनि बेंटल फरायसालिमानि साखाथियाव थानाय जांख्रिखां फोथाराव आलायारन बर'नि गिबिसिन सावथुनखौ दिन्थिनो थाखाय साखाफारा जादों बयनिबो सुजुग आरो सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै हायाव 100 रां आरो सियाराव 150 खालामनाय जादों फोरमायनाय बायदिब्ला नायगासेयाव गासै 3000 टिकेटनि बेबस्था खालामनाय जादों होनना फोरमायदों बानजाय आफादा आंनि बान्दानि जिन्जिखौ गस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा नासरिन नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदो ओके काम अन बेयावनो नोंथांमोननि चेनेलनि दारै बयनिबो सिगाङाव मिथिहोनो थाखाय जों दिनै सिगांबोबाय जों दिनैहाय मानि थाखाय बिदि नोंथांमोनखौ लेंहरदों होनोबा जों गोदोनि बर'नि गिबिसिन सावथुन बे सावथुननि मुङानो जादों आलायारन बे आलायारनखौ जोंनि बेंटल जांख्रिखां गेलेग्रा फोथाराव डिसेम्बर दाननि 17 थारिख खालाराव जों देखायनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय बेनिखायनो साफ्रोमबो बर'नि सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय दिन्थिफुंनायनि जायगाखौ नोंथांमोना बबे जायगायाव जोङो बेंटल जांख्रिखां फोथारावनो लादों आरो जोङो मोनाबिलि मथा-मथि 6टानिफ्रायनो जों जागायगोन टिकेटखौ जोङो हायावहाय एक्सट्रा खालामदों ओमफ्राय सियाराव 150 थाखा खालामदों जाय बिथांमोना बे आलायारन सिनेमाखौ नुवाखै बिथांमोनखौ नायफैनो थाखाय नोंथाङा मा खावलायो जोंबोथ' जोनोमबो गैखायामोन आरो नुखायाखैबो बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनि हारिमुवा थांना थानांगौनि थाखाय सावथुन मुलुगा जौगानांगौनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो नायनायनि सिट केपासिटि जोङो 3000खौ लादों सिटनि केपासिटिखौ 3000खौ जों लादों आरोखि सियाराव बेसेबांसो केपासिटि सियाराव जोङो मथा-मथि 2500खौ लादों ओमफ्राय हायाव 1500 बिदि आरोखि जोङो बेंटल आनएमप्लयड इयुथ कमिटिया 17 थारिख खालि डिसेम्बर दाननि 17 थारिख खालि जोङो बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुनखौ जोङो देखायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय बै
लाहार फाहार खालामनाय जायगायानो जाबाय बेंटल जांख्रिखां गेलेग्रा फोथार बेंटल कलेजनि लांगोनायाव बेखायनो नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय एबा मदद होफैनो थाखाय गुरैयै आखाइ खबजों खावलायहरनाय जाबाय आरो जोङो टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै हायावहाय 100 थाखा आरो सियाराव 150 थाखा खालामनाय जादों आरो जोङो सियारनि केपासिटिखौ जोङो 2000 खालामनाय जादों हायावहाय 1000 गासै 3000